आसामनि मानगोनां मुख्यमंत्री डक्टर हेमंत बिश्व शर्माया गं 60था गामिखौ बिटिआरआव हाबसनबाय होननानै फोसावदों आरो जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै बेहाय गोजोननाय दङ आरो बेवहाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दे फार्स्ट स्टेप आरो सेकेन्ड स्टेप आरो थार्ड स्टेपनि बाथ्रा बुंदों माने खनसेयैनो बै जेबे जेबे ओनसोला बिटिआरआव थाफागोन बेखौ खनसेयैनो बिथाङा फोसावाखै बेनिखायनो स्टेपनि बाथ्रा बुंदों जाहाथे जोङो नैबे दिनै 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आङो सनितपुर जिल्लानि आफादगिरि जानानै आङो नैबे समाव खावलायनो सानगोन जाहाथे फैबाय थानाय समाव थाबैनो जिखिनि बिटिआरनि एक्सटेनसननि सायाव मावनो गोनां खामानि दङ बे खामानिफोरा जेन थाबैनो जाफुङो आं बेखौ खावलायदों आरो जिहेतु बिटिआर एक्सटेनसनजों लोगोसे जोंनि नैबे फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि जिहेतु सोमोन्दो दङ हिसाबै नैबे ओनसोलफोराव नांगौ बायदि डेभेलपमेन्टफ्रा जायाखै दिनैसिमबो सनितपुर जिल्लायाव फरायसालिनि जेंनाया जोबाखै दिनैसिमबो सनितपुर जिल्लायाव हा हुनि जेंनाया जोबाखै नैबे हा हुनि आरो फरायसालिफोरनि जेंनाफोरा जुदि जोबनांगोनब्ला बिटिआर एक्सटेनसना थाबनो जानांगोन आरो बिटिआर एक्सटेनसननि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्टआ बबेबा नोजोराव बिथांमोना नुवाखैबा जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ नुगोन आरो जोङो बेखौ जोंनि गावनि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलजों जोङो मावनानै लानो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ बेनिखायनो नैबे समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जोङो बेनि सायाव बेखौ खावलायदों आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों सोमोन्दो लाखिनानै बा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जिल्लाफ्रा गाव गावनि लेभेलाव खुंदों हिसाबै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै खुंदों आरो गिबियाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आर'ज मेथाइ बेयो जानानै थांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बेबो जानानै थांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी आरो लोगोसे बड'फानि जि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय आरो दसे समनि उनाव जोंनि बे ओनसोलनि सनितपुर जिल्लानि बुद्धिजिबि बा सान्थौगिरि बिथांमोननि जों सावरायनाय हाबाफारि दङ जोंहा दसेनि उनाव आरो 3 बाजि नाय लोगो लोगो जोंहा मास रेलि बा मोनसे लं मार्च हाबाफारि जोंहा दङ आरो लोगोसे मोनाबिलिनि 5 बाजि रिंगायाव गं दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि जोनोम सान आरो 15 फेब्रुवारि जोङो बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा 1967आव जोनोम मोनजेनदोंमोन क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दाजेननाय जादोंमोन आरो बेवहायनो मुगानि आगदारि जायखौ जोङो बिमुं होदों बानेस्वर बसुमतारी बिथाङा आफादगिरि महरै बिबान लानानै बे आफादगिरि जाजेनदोंमोन आरो लोगोसेनो कनकेश्वर नार्जारी बिथाङा गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि जि थामोनथा रैखाथानि गासैबो दिगाव बा नोजोराव बर' माहारिखौ थांनानै लाखिनायनि थाखाय जि खामानिफोर मावनांगौ बै समनिफ्राय मावगासिनो दङ आरो बिब्दियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां गुबुन गभर्नमेन्टनि जि नारसिननायाव जोङो एसे सिलिंखार जानांगौ बायदि जादोंमोन आरो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ जुदि बे बुहुमाव फोथांनानै लाखिनांगौब्ला बेखौ नोजोर होनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बिथाङा बर' माहारिखौ जुदि बेहाय फोथांना लाखिनांगोनब्ला बड'लेण्डनि मुभमेन्टखौ बिथांनि जागायनाय जेनजों जादोंमोन आरो बिब्दियैनो बर' माहारिया दिनै 3 एकर्ड खालामबाय 1993आव BSc एकर्ड जादों आरो बै BSc एकर्डआव जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो बै BSc एकर्डआव जोंनि गामिफ्रा थाफानो हायाखै बा लाफा जायाखै आरो फैनानै 2003आवनो मोनसे BTC एकर्ड जालांबाय आरो बेयो बेल्टिजों जादोंमोन आरो बेयावबो दुखुनांथाव बाथ्रा जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो थालांनो गोनां जादों दा फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादा फिन जे महात्मा गान्धीनि आदर्शखौ लानानै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2009निफ्राय बा 2009 सननिफ्राय बेखौ जागायजेननाय जादोंमोन आरो फैनानै 2027 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जोङो मोनसे एकर्ड मोननो हादों आरो बै एकर्डनि गेजेरजों आनडिभाइडेड सनितपुर जिल्लाया गामि हाबसननो हानायनि 3.1 दफायाव दङ आरो बिदियैनो जिहेतु 3 बोसोर बारलांनायनि उनाव नैबे 2023नि जे 26 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गायसनथाइ बे गायसनथाइ साननि
गाहाम हामलायनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम आङो बावहरनाय जाबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर'फाजा आफादा मिरुनि बिथोन बायदियै नैबे बाथासिपुर मिलन गेजेरारि गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर'फाजा आफादनि 52थि जि जोनोम सान एबा गायसननाय सान बेखौ दिनै फालिदों। बे फालिनाय हाबाफारियावनो मिरुनि जानानै आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै दुलाराय बर'फाजा आफादा जोनोम जानायनि उनाव दिनै 52 बोसोर दिनै आबुं जाबाय। बे 52 बोसोर आबुं जानायनि उनाव सासे सुबुङा 52 बोसोर जानाय लोगो लोगोनो बिनि मावनाय दांनाय साननाय हनाया जिबायदि रोंखा राखा जायो, दिनै दुलाराय बर'फाजा आफादनि साननाय हनाय मावनाय दांनाय दिनै मेचुर लेभेलाव फैबाय। दिनै बे आफादा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दिनै गायसननो हाबाय। बे आफादा दिनै बर' माहारिनि सिनस्रि आफाद हिसाबै दिनै गायसननो हाबाय। दा बेनिखायनो बे सिनस्रि आफादनि बे माहारियारि आफादनि सासे मावथि हिसाबै दिनै जोनोम सानखौ एबा गायसननाय सानखौ फालिनायाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समाव गासै बर' माहारिखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे दुलाराय बर'फाजा आफादनि जिबायदि खामानि जिबायदि मिशन, बै मिशनाव बाहागो लानानै गेरेमसा बर' माहारि दानायाव जाहाथे साफ्रोमबो बाहागो लायो बेखौ आङो खावलायनानै आङो साबायखर बावनाय जाबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जि 52 बोसोराव आगान सुरबाय, बेजों लोगोसे माबाफोर गोदान हाबाफारिफोर थांखिफोर लाफानाय जादों नामा? दुलाराय बर'फाजा आफादा दाख्लै जि 52थि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय माखासे थांखि लादों। बे थांखिया बेनो जाखिनि आद्रा दङ, आद्रा थानाय जि थांखि बेखौ मावफुंनो थाखाय थांखि लादों। थांखि हिसाबै गोबां दङ, जेरै बिटा रेकर्ड मावफुंनाय, जोंहा मिशन स्किल एन्ड क्वालिफिकेसन दङ, बे मोनसे हाबाफारि दङ। जेरै बड'फा मिशन सार्टिफिकेसन बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे बे बड'फा मिशननिनो मोनसे हाबाफारि बायदियै गोबां हाबाफारि दङ, जेरै उन्दै बैसो हाबा जानाय बेखौ होबथानाय, समाजाव जौ जुवा ड्राग्स जानाय बेखौ होबथानाय, गोबां बिदिनो हाबाफारि दङ। बै हाबाफारिफोरखौ दुलाराय बर'फाजा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा मैया फोसावदों। दा बिथांनि फोसावनाय बायदियैनो फैबाय थानाय समाव जों साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना जों जानजि खाफ्राबाय। दिनैनिफ्राय जों फिन गोख्रों मोनसे थांखि लानानै जेसेबां मिशन दं बै मिशनखौ साक्सेस हिसाबै जों मावफुंनाय जों आगान सुरबाय। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।